रन्जन दैमारि सारा सासे सिगनिटरिया दिनै जेल सिङाव दालि गोथां जानानै दङ। 17 बोसोरनि सिगां बा 17 बोसोरसिमावहाय रायजो राजाफ्रा गोबां मानसिफ्रा रेल लामा होथेदों, बिदिनो राजा लामा होथेदों। बिसिनि बिनिमय बिथांमोननो जेबो दिनै होनो रोङाखै। गावनि थाखाय जुदि जोङो बुथुमनानै जुदि लानो गोसो दङमोनब्ला, गावनि थाखाय उदैनि थाखाय जुदि जों नागिरदोंमोनब्ला दिनै जोङो दानि सोलिबाय थानाय सरकार बिजेपि सरकार आरो इउपिपिएल सरकाराव दिनै जों हाबनो हायोमोन। थाखा फैसा नाङा, धोन दौलत नाङा, जोङो हायोब्ला सोरबा जुदि माबा मोनसे बिपदाव गोग्लैयोब्ला जोङो हेफाजाबसो होयो। मेनि 7 थारिखनि जानो गोनां एमपि इलेक्सन, बेवहाय जोंनि बिपिएफ दला देरहानाया रोखा। रायजो राजाफ्रा जोंनि जिरायथ'नाय दल जे बिपिएफ दल, बेवहाय गोबां मानसिफ्रा दिनै जयनिं जागासिनो। गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ आं जासिगोरनाय थाबाय। गिबियावनो दिनै जोङो बिक्रमपुर गामि, बेंटल बिक्रमपुर गामि बुंनो थाङोब्ला फेरेंगा सारनि सानजा उसुं खाथियावनो होनजायो। बे गामियाव दिनै खमाव गैयाब्लाबो खैजन दंलाय रायजोफोर? 85 न'खर। 85 न'खरखौ दिनै जोङो बेवहाय जयनिं खालामनो मोनदों। प्लास जोंनि माखासे खामानि मावना लानाय आरो थांखि लानायखौ बिथांमोना जोंखौ हेफाजाब आरो मदद होदों। मानो होननानै बुङोब्ला जोङो रायजो राजाफ्रा गासैबो मिथिगौ, जोंनि लाइमोनफ्रा बा जोंनि माखासे दानि सोलिबाय थानाय जि सरकार, बे सरकारनि सायाव माबायदि जानो थांगासिनो दङ बेखौ नोजोर बोनानै जोंनि माखासे रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायफ्रा जोंनि मावनो लानाय थांखिखौ दिनै जाफुंहोनो थाखाय, जाय बिथांमोना दिनै माबा मोनसे मोननांगौमोन दिनै बे बुस्थुखौ मोनहोनो थाखाय, बा जोंनि माखासे गोदोसोनाय जायगाफोरखौ दिनै जोङो मावलांनो थाखाय बा आनडेभेलपमेन्टखौ डेभेलपमेन्ट मावलांनो थाखाय बिथांमोना जोंखौ हेफाजाब होनो होननानै दिनै बिथांमोना जोंनो जगदान जादों। आरो बे जगदान जानायानो जादों जाहैबाय बिपिएफ दोलोआव। दिनै जानो गोनां मेनि 7 थारिखआव जि एमपि इलेक्सन जागोन, बे एमपि इलेक्सनावहाय जोङो जोंनि जानो गोनां केन्डिडेट खाम्फा बरगयारि सारखौ दिल्लीयाव दैथायहरनो थाखाय जोंहा साफ्रोमबो जोंनि दैदेनगिरिफ्रा सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय लानानै ब्लक लेभेल, प्राइमारि लेभेलसिम दिनै जोङो रावबो जिरायनानै थायाखै। आरो बुंनो थाङोब्ला जोङो दिनै नुफैनो मोनदों, नैबे बिक्रमपुर गामियाव सासे फेरेंगा सार फरेस्ट EM बिनि उसुंसे जि बिक्रमपुर गामियावहाय दिनै हाबग्रा लामायाव जोङो अन्थाइ थाइसेबो जों गोलैनाय नुवाखै। मानो होननानै बुङोब्ला जोङो बेयावनो नुनो मोनो जे गावनि उसुं खाथियावनो जुदि अन्थाइ थाइसे गारनो हायाखैब्ला, अब्ला गोजान गोजान रायजो राजाफोरखौ मा नायबावनो, बेखौ मोनसे कुइसन फैनो रायजो राजानि सायावहाय बा जोंनि सायाव। दा बेखौनो आं बुंदों, गोजान गोजान दाब दाब जायगानि रायजो राजाफोर दङ, बेखौनो आं खावलायदों, जोंनि माखासे मावनो लानाय थांखि, जोंनि इयुथ्सफोर मोजां मोजां फरायनाय BSc MSc दिनै बिथांमोना दिनै माबा मोनसे फरायनायजों लोगोसे दिनै राजनिथिकआ दिनै बिटिआर एकर्ड खालामखांनायनि उनाव दिनै जोंनि बिटिसिआ मा जालांनो थांगासिनो दङ, जोङो बेखौ नोजोर बोनानै जोंनि मोजां मोजां स्टुडेन्टफ्राबो दिनै बे खामानिखौ जोङो मावनो थाखाय जोङो आवगायनांगौ गोनां जाबाय। दिनै बुंनो थाङोब्ला 17 बोसोरनि सिगां बा 17 बोसोरसिमावहाय रायजो राजाफ्रा गोबां मानसिफ्रा रेल लामा होथेदों, बिदिनो राजा लामा होथेदों। गोबां बिदिनो रायजो राजाफ्रा गावनि जानायखौ दोनथ'नानैब्लाबो दिनै गोबां खस्थ' खालामदोंमोन। नाथाय बिसिनि बिनिमय बिथांमोननो जेबो दिनै होनो रोङाखै। दिनै आरोबाव जों बुंनो हायो, जाय बिथांमोना जाथिनि थाखाय, हारिनि थाखाय दिनै सेक्रिफाइस खालामबोदोंमोन, दिनै जाय बिथां रन्जन दैमारि सारा सासे सिगनिटरिया दिनै जेल सिङाव दालि गोथां जानानै दङ। बिथाङा दिनै जाथिनि थाखायनो दिनै नांनानै दिनै बिथाङा जेल सिङाव दङ, सासे सिगनिटरि। बिथांमोनखौ उदां खालामनांगौमोन। आरो सोरबा केडारफोरखौ खालामाखिसै सासे सिगनिटरि जाय बिथां रन्जन दैमारि बिथांमोनखौ बिथांमोना उदां खालामनांगौमोन। नाथाय बिथांमोना दिनै जेलाव दङ। बिथांमोनखौ लानानै आरो बिथांमोनखौ जों उदां खालामनांगौनि दायथ'आनो जाहैबाय जों रायजो राजा साफ्रोमनिबो दायथ'। दिनै जोङो जोंनि थाखाय जोंनो नाङा,
दिनै जोंनि रायजो राजानि थाखाय जोङो मोनसे सिन्था दङ दिनै आङो गोबाव सम दिनै ससियेल वार्कार मावबोनानै रायजो राजाया बबे खनायाव थायो रायजो राजाया मा हालोदाव थायो रायजो राजाया बबेबा सोरबा थिं गिजियाव थायो सोरबाया प्लास्टिक गिजियाव थायो दिनै बेफोरबायदिखौ आं गोबाव सम मावबोनायनि थाखाय दिनै रायजो राजानि थाखाय मावनो दिनै जोङो आवगायगासिनो दङ आरो जोङो गोसो जायोमोनब्ला दिनै जोङो गावनि थाखाय जुदि जोङो बुथुमनानै जुदि लानो गोसो दङमोनब्ला गावनि थाखाय उदैनि थाखाय जुदि जों नागिरदोंमोनब्ला दिनै जोङो दानि सोलिबाय थानाय सरकार बिजेपि सरकार आरो इउपिपिएल सरकाराव दिनै जों हाबनो हायोमोन नाथाय जोङो थाखा फैसा नाङा धोन दौलत नाङा जोङो हायोब्ला सोरबा जुदि माबा मोनसे बिफदाव गोग्लैयोब्ला जोङो हेफाजाबसो होयो दिनै बिनि थाखायनो रायजो राजाखौ जोङो दिनै जोलै नोगोरै जोङो नुनो मोनदों फेरेंगा सारनि जि उसुं खाथियाव दि 85 न'खर बेवहाय जोङो नांगौब्ला जोङो 15-20 न'खरखौ गारनानै जोङो 60 न'खरखौ दिनै जोङो बे मोनानि समब्लाबो रायजो राजाफ्रा जोंखौ नेनानै रायजो राजाफ्रा जोंखौ हेफाजाब आरो मदद होनायजों दिनै जोङो जयनिं जानायखौ जोङो नुनो मोनदों दिनै बिथांमोनखौ आं बुंदोंमोन बै मिडिया नांलायले नामा होननानै बिथांमोना बुंदों नङा जों ओंखारबाय नालाय ओंखारबाय जोङो ओंखारथायखागोन होननानै बिथांमोना बुंनायखाय दिनै जोङो मिडिया फेसिं खालामनाय जादों बे हरनि गेजेरावब्लाबो आरो जाय बिथांनै जोंनिनो ब्रादार इउपिपिएलनि सासे दैदेनगिरिमोन नाथाय सासे दैदेनगिरिया मानि थाखाय दिनै बिपिएफ दोलो जिरायथ'नाय दलाव दिनै हाबनांगौ गोनां जादों रायजो राजा साफ्रोमबो सिन्था खालामदो सिन्था खालामनानै बिथांमोना दिनै सासे दैदेनगिरिया फैदोंब्ला नों सासे रायजो राजानि खामला हाजिरा मुजिरा मावनानै जाग्राया मानो गोदाव सोराव राजनितिखौ लानानै जोङो एना एनि दावराव दावसि जानानै थानो जोंनि माखासे लाइमोनफोर जि मावनो लानाय खामानि बे मावना लानो खामानियाव जाहाथे अननानै जोंखौ हेफाजाब आरो मदद होगोन होननानै जोङो आसा खालामनानै दङ आरो जोङो दिनै मेनि 7 थारिखनि जानो गोनां एमपि इलेक्सन बेवहाय जोंनि बिपिएफ दोलोआ देरहानाया रोखा आरो जोंनि देरहानाया जों रोखा होनना बुंनायनि खारनानो जाहैबाय जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि जिरायथ'नाय दल जे बिपिएफ दल बेवहाय गोबां मानसिफ्रा दिनै जयनिं जागासिनो दङ आंनो खमाव गैयाब्लाबो 15,000नि गोजौ आं जयनिं खालामबाय बे जयनिं खालामनायखौ आंनि खुगाजों बाथ्रा बुंनायखौल' दिनै मानसिफ्रा गोनो गोथो साननो हागौ नाथाय नैबे बिहुसिखौ जेब्लानाखि आङो बायदों बे बायनायाव आङो हिसाब मोनदों आङो 15,000नि गोजौ आं बायनानै दोनदोंमोन बे बिहुसियावनो आं हिसाब मोननो हादों बिहुसिया दिनै 30 खान ना 32 खानल'सै बेयावनो आं हमनो हादों 15,000 मानसिखौ दिनै आं जयनिं खालामदों अब्ला जोंनि बिपिएफ दोलोआ देरहाखानाया रोखा आंजोंल' नङा लैहोर फंबायमोनजों गोबां स्टुडेन्टफोर फैदों आरो सोरनिबा दैदेननायाव आब'मोननियावनो 3-4 हाजार जन मानसि बिथांमोना जयनिं खालामग्रोनो थांगासिनो दंबावो अब्ला जोंनि बिपिएफ दोलोआ देरहानाया रोखा आरो उदालगुरि जोंनि जि दाख्लै 26 थारिखआव जानानै थांबाय बेवहायथ' जोंहा देरहानाया रोखा मानो होनना बुङोब्ला बिपिएफ इउपिपिएलनि सहि गैया ट्रेक्टरनि सहि गैया बिजेपिनि सहि दङ कंग्रेसनि सहि दङ आरो कंग्रेसनाबो दस्रा जाथि आरो जोंनि माखासे बर' जाथिफ्रा अबेबा मोनसे दोलोखौ मोजां मोना बिनि थाखायनो जोंहा जि जायगायाव बिपिएफनि मानसिफ्रा केम्पेनिं खालामहैनो हाया बे जायगायाव आङो दाख्लै 14 दिन 15थासो गामियाव आं थांनानै आङो जेब्लानाखि केम्पेनिं खालामदों बे जायगायाव बिथांमोना बुंदों जों गामियाव जेब्लानाखि बिटिआर एकर्ड खालामदोंमोन बिनि सिगांनिफ्राय लानानै दाख्लै 3 बोसोरसिमा खुनु बिपिएफनि मानसिखौ जों सोआमोन नाथाय जों दिनै नुनो मोनबाय बिपिएफआ सिगां मा मावदों दिनै इउपिपिएलआ मा मावदों बिनि थाखायनो जोङो इउपिपिएलखौ सोआ नांगौब्ला जोङो बिपिएफनो जोङो भट होनानै जोङो बिपिएफखौ उदालगुरि समस्तियाव जोङो दुर्गा बर' दासखौ जोङो देरहाहोगोन होननानै गोबां जायगायाव आङो निउस मोननो हादों बिनि थाखायनो जोंनि उदालगुरि लकसभानि केन्डिडेट दुर्गा बर' दासआ रोखा देरहानाया आरो देरहाखाबाय आरो जोंनि क'क्राझार लकसभा गोख्रों मावथिफोर ओंखारनायनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोर ओंखारनायनि गेजेरजों देरहानाया खाम्फा बरग'या दिल्लीयाव थांनांगौआ रोखा होननानै जोङो नुनो मोनदों आरो गोजोननाय थाबाय नोंथांमोनहा गावबा गावनि गथ'खौ काराटेनि सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा हादरारि हादर गेजेरारि थाखोसिम गेलेग्रा खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा राखा काराटे गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो गलामगुरि काराटे एकाडेमियाव रोखा खौरांनि थाखाय 8720903713 मबाइल नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन बेबायदिनो बड' हाउस काराटे एकाडेमिनि थाखाय 6900451157 बेंटल काराटे एकाडेमिनि थाखाय 96780
412226 बेरहांगाव काराटे एकाडेमिनि थाखाय 6901341656 आरो धालिगाव काराटे एकाडेमियाव मुं थिसननायनि थाखाय 8720903713 मबाइल नम्बराव खौरां लानो हागोन। मख'जाथावदि बे सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो हादरसायारि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनि बादायलायनायाव गोबां फरायसाफोरा बान्था मोननो हाबोदों। बे मुंख'नाय फोरोंसालियाव रोंग'थि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद काराटे गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो नोंथांमोनहाबो नोंथांनि गथ'खौ मुं थिसनहैदो।